जोङो बारग' एनडिएफबि जानानै जोङो जोबोद दुखु फोरमायबाय आरो जोंहा थोजासे जोङो बिथांनि सायाव गिबियावनो जोङो निमाहा बिगोरो। मा जाबावगोन लोगोफोर जोंनि बर' समाजा थारैनो बबेनिफ्राय बबेथिं मा जानो थांगासिनो दङ जेबो बुजिना मोनला। खुलुमबाय गिबियावनो आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो लोगोसे दिनै आङो नोंथांमोनजों सावरायनो फैलायबाय। बे दिनै आं नोंथांमोनजों सावरायनो फैनायनि मेन गुबै जाहोनानो जाहैबाय नोंथांमोना सिगाङाव आं भिडिअ स्क्रिप्ट होनायावनो नुनानै एसेबाबो मिथिखाबाय एबा बुजिखाबाय नङा होमब्ला। दिनै बे जाय मानसिखौ बा बर' साहित्य सभानि मानगोनां सासे मेलेमजिबि सुबुं नीलकान्त गयारी सारखौहाय माखासे डियार नाब्ला सारनि जानानै बिथांमोना लाइजाम हरदों। बे बिथांमोननि लाइजाम हरनायनि सोमोन्दै जोंहा मानगोनां eX.NDFB माखासे सोद्रोमाफ्रा क्लेरिफिकेसन होदों। बिनि सोमोन्दै आं दिनै नोंथांमोननो भिडिअखौ लानानै फैदों। दा बे भिडिअखौ क्लेरिफिकेसन भिडिअनि सिगां सिगां आं नोंथांमोननो बिथांमोना माबायदि लाइजाम हरामोन एबा सोरखौ बुंहरामोन बिनि सोमोन्दै जोंहा नीलकान्त गयारी सारा माखासे कल रेकर्ड रायलायनाय दङ। बिनि रेकर्डखौ आं ससे होना होग्रोनि एसे मोजाङै जोङो जाहाथे बुजिनानै लाफिननो हानाय बायदि नङा होमबा। बे लाइजामा वाट्सएपनि गेजेरजों ना बाय पस्टजों सार? बाय पस्टजों फैनायखौनो होदों आरो आंनो लाइजामखौनो होफैदों बिथाङा। अके सार। मा बाथ्रा रायखांदों सार? गाहायै आंखौनो बुंदों जे गाहाय नेहाथारिया थारैनो सार एबसुनि एजेन्ट, प्रमद बर'नि एजेन्ट, निश्चय सार, उरखाव गोरानि एजेन्ट, कमलानि एजेन्ट आरो बेवहाय खिन्थु नाब्ला हानजा होननानै होदों। लोगोफ्रा दाथ' सिगाङाव होनाय जिथुनाखि नीलकान्त गयारी सारजों माखासे कल रेकर्ड रायलायनायखौ खोनादों नङा होमबा। दा लाइजामखौ बिथांमोना बाय पस्टनि गेजेरजों हरदों माने वाट्सएपनि थ्रुयैबो नङा। दा होमब्ला बै बाक्सा जिल्लानि सानै सुबुंनि मुङा जाहैबाय बे लाइजाम हरग्राफोरनि मुङा जाहैबाय एनगला आरो बिनायथाव। दा आं बेखौनो सानदों बै बिथांमोना थारैनो eX.NDFB मानसिनि गुनाव नङा बा हारिनि थाखाय सोमावसारबोदोंना सारबाखैमोन। मैया दाख्लैसो गोदानै जयनि जाब्रबनानै बेफोरबायदि गोसोखांब्रबनानैसो बेफोरबायदि लाइजामखौ लिरब्रबनानै हरखो ना माखो आरो मा हिसाबाव जिथु बिथांमोना बे लाइजामखौ लिरनानै हरखो। बे लाइजामाथ' मोनसे बिराद गिदिर वार्निं बा दाद्रि धमखि होनाय बायदिसो सिगि हरनाय लाइजामसो बियो। दा नोंथांमोना एसे सानै हयै मोजाङै जाहाथे लिरोब्ला जे लिरजागौमोन जे सारमोन नोंथांमोना एसे गोरोन्थि खामानि मावगासिनो दं नामा, एसे मोजाङै मावलांबा मोजां जागौमोन नामा, बेफोरबायदि एसे लिरनानै हरोब्लाबो मोजां जागौमोन। आरो बिनि गेजेराव नोंथांमोना डियार नाब्ला सारनि नामखौ मानो सोसननांगौ हा? नोंथांमोना नोंथांमोननि आजखायनो eX.NDFB नाम लाबाय डियार नाब्ला सारनि नामखौबो सोना हरबाय। थेवब्लाबो लाइजामा नोंथांमोना माने गनायजाथाव बा मानिजाथाव जानोब्ला मोजां मोनगौमोन आं बेखौसो आसा खालामदों। गिबियावनो आङो बयनिसिमबो निमाहा बिग्रोयो दिनैनि आंनि बे भिडिअआव माबाफोर गेना गोरोन्थि जालांबा नोंथांमोना अननानै जाहाथे निमाहा होगोन होननानै आरो बेजों लोगोसे गासै आंनि चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो सुबुंनावबो आं निमाहा बियो आरो मोनफ्रोमबो हान्जानाव बा मानगोनां जा eX.NDFB सोद्रोमाफोराव आङो गिबियावनो बयखौबो खर' गंग्लायै निमाहा बिहरनाय थाबाय। आङो दा बेखौनो बुंनो सानो बिथांमोनहा थारैनो eX.NDFB मोनब्ला एनगला आरो बिनायथाव नोंथांमोनहा गोरोन्थिया जाया नङा जाखाबाय। दायो खोनानो मोन्दों नोंथांमोना खारखोमानानै दङ। दा नोंथांमोना खारखोमानानै मानो थादों? नोंथांमोना थारैनो जिथु हारिनि खामानि मावग्राब्ला नोंथांमोना थारैनो आफादनि मानसिब्ला मानो खामानिखौ मावनानै बा लाइजामखौ फाथायनायनि गेजेरजों मानो खारखोमाना थादों? नोंथांमोन खारखोमानोथ' नाङाना। नोंथांमोनखौ आं आसा खालामदों जाहाथे फैनानै नोंथांमोना नोंथांमोननि प्रब्लेमखौ सल्भ खालामना लायो जाहाथे देरगालाङा आरो गोजौसिम जाहाथे एसेबां मानि प्रेसार मोना। बेखायनो आङो सानदों नोंथांमोना निमाहा बिना लाफैयो आरो आंनि जोबथा मैया दाख्लैमायनो गुद गोरबोआव सानखांबाय थानाया मा नोंथांमोननो आं फोरमायनो सानदों। आङो साननाया जाहैदों नोंथांमोना NDFB आफादनि जाबाय, नोंथांमोनहा लाइजामखौ हरबाय, नाथाय जे दायो जोंहा डियार नाब्ला सारनि थाखाय माखासे सोमावसारगासिनो दङ, हाबाफारि लागासिनो दङ, बिथाङा गहां लामायाव फैगासिनो दङ। बे समाव नोंथांमोना डियार नाब्ला सारखौ मानो बबे खैसाराव खोख्लैबावनो नागिरदों? बबे गोथौ हाखराव नोंथांमोना डियार नाब्ला सारखौ गाब्रहोनो नागिरबावदों? नोंथांमोना जिथु डियार नाब्लानि मानसिबा, नोंथांमोना जुदि डियार नाब्लानि फिसाब्ला, नोंथांमोना दिनैनि दिनाव डियार नाब्ला सारखौ बेफोरबायदि गोथौ हाखराव खोलैफिननायनि सिमांखौ माब्लाबाबो दा सुजु साननांगौसोमोन। नोंथांमोना माइनाव बुजिनायसो फैनांगौमोन। बे समाव जोङो दायो डियार नाब्ला सारनि नाम लानानै बेफोरबायदि माबा मोनसे खामानि मावोब्ला डियार नाब्लानि सिमाङा मा जागोन? डियार नाब्ला सारनि जिउआ मा जागोन? नोंथांमोना बुजिनांगौसोमोन। आरो जोङो साफ्रोमबो eX.NDFB बबे
गोथौ हाखराव गोलैगोन नोंथांमोना बुजिनो रोंनांगौमोन दिनै नोंथांमोना गासै जोंनि eX.NDFB आफादजों सावरायनानै बेफोरबायदि खामानिखौ मावनायबा बेलेग खोथामोन जारनाब्ला रन्जन दैमारि सारजों सावरायनानै बेफोर खामानिखौ मावनायबा मोजां खोथामोन नाथाय दिनै नोंथांमोना जारनाब्ला सारजोंबो सावरायालासिनो बा eX.NDFB साफ्रोमबो सोद्रोमाजों सावरायालासिनो नोंथांमोना सानैजोंल' माबोरैहाय बे खामानिखौ मावनो हाखो आसुरित नङा होमबा बेफोर बाथ्राया दिनै नोंथांमोना जिखियानो जादोला नोंथांमोना दायखौ मावनानै लाखाबाय जेब्ला नोंथांमोना फैनानै eX.NDFB साफ्रोमजोंबो लोगो हमनानै लोगोसे बै मानगोनां जा साहित्य सभानि मेलेमजिबि सुबुं नीलकान्त गयारि सारनाव आरो गासै साहित्यनिनो मानसिफोरनाव नोंथांमोना फैनानै जाहाथे आफुथि गाबफैयो आरो निमाहा बिफैयो जाहाथे नोंथांमोननि जिउआ खैफोदाव गोलैया आरो मानगोनां दियारनाब्ला सारनि जिउआ खैफोदाव गोलैया बिनि थाखाय नोंथांमोना सिखार जानांगौ आरो सिमान जाफैनानै नोंथांमोना निमाहा बिनानै लानांगौ आं बेखौनो नोंथांमोनखौ रिकुवेस्ट खालामहरो आरो बेजों लोगोसे आङो गासैबो साफ्रोमबो दिनैसिम मोनफ्रोमबो जोंनि बर' आफादनि सोद्रोमाफोरखौ आं मोनसे आंनिफ्राय मेसेज हरनो सानदों गोसोआव नोंथांमोनहा मा सानो आं बेखौ मिथिया नोंथांमोना दुखु मोननो हागौ मोजांबो मोननो हागौ जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना मोजां कमेन्ट्स खालामनो हागोन जायफोरा गाज्रि मोनो नोंथांमोना गाज्रि कमेन्ट्स खालामनो हागोन आं बेयाव नोंथांमोननि कमेन्ट्सखौ लानानै आंहा खर' सानांगौ जेबो गोनांथि गैया आंनि मेसेजआ बेनो जि जोङो दिनै हारिनि थाखाय किसुमाना गोबाव सम दावहा नांबोदों किसुमाना नांबोआलासिनो eX.NDFB आव दङ जाय हक eX.NDFB नाम मोनबाय जेब्ला साफ्रोमबो बर' हारिनि हाथियार लानानै सोमावसारग्रानि नामखौ मोनबाय जेब्ला आं बेखौनो आसा खालामदों जाहाथे नैथि खेब आरो बेफोरबायदि रावबो गुबुनफोरा जोंनि बर' हारिनि बिर जोहोलाव सासे दियारनाब्ला सार बायदिखौ बा NLFB आफादनियानो जा एम बाथामोन बायदिखौ नैथि खेब आरो गोथौ हाखराव खोख्लैनो माब्लाबाबो दासान आरो मोनफ्रोमबो हारि आफादनि हारिमायारि आफादनि साफ्रोमबो सोद्रोमाफोरखौ आं बुङो नोंथांमोना गोसोआव ला जेब्लायबो गाव गावनि हारिखौ बासायनो नाजा जेब्लायबो गाव गावनि आफादफोरखौ मोजाङै थांनानै थानो हो आरो गावबो खुद थांनानै था मोजाङै बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ आरज खालामहरबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना दिनैनि बेलायाव बे लाइजाम हरनायनि बिथिंनि गेजेरजों जोंहा eX.NDFB बिथांमोना मा क्लियारेसन होदों बिनि सोमोन्दै नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ फारि फारि नायनानै बुजिनानै लादो बेजोंनो लोगोसे आङो आसा खालामबाय नोंथांमोना जाहाथे दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन होननानै जोंनिया जोंनि बर' हारिनि बा बर' जातिनि मोनसे गिदिरथार आफाद बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारि सारनि मुङावहाय गांसे लाइजाम पस्ट अफिसजों दैथायहरजानाय बे लाइजामावहाय बिथांखौ गाज्रि मोनसे अजद एबा गाज्रि मोनसे मेसेजनि गेजेरजों जोंनि पाउन्डार गायसनगिरि मानगोनां दियारनाब्ला सारनि हानजानि सानै नामा जाहैबाय बिनायथाव आरो एनगला बिथांमोननि एड्रेसाव बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथांनिसिम मोनसे अजद सहैनायखौ जोङो eX.NDFB जानानै जोङो जोबोद दुखु फोरमायबाय आरो जोंहा थोजासे जोङो बिथांनि सायाव गिबियावनो जोङो निमाहा बिगोरो eX.NDFB हिसाबै जे मैयानि जिखिनि बर' साहित्य सभा आफादनि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारि सारनिसिम जिखिनि लाइजाम हरनाय बे बिथांमोननि सानैनि जिखिनि मेसेज बे बर' साहित्य सभानि जिखिनि माखासे सिंनि बाथ्राखौ बुंनाय हिसाबै जोङो दिनै बेखौ खेंफोरथि हिसाबै होनो थाखाय जों आवगायदों बेनो जाहैबाय जोंनि eX.NDFB फोरनि सायावहाय जों मोनसे तदन्त खालामनाय जादों जे जायगायाव दिनै सानै eX.NDFB नाम ओंखारनाय लोगो लोगो जोङो दिनै गुवाहाटी कामरुप मेट्र'सिटिनिफ्राय लानानै आरो जाय जिल्लाखौ दिनै मुं खारिदों बाक्सा जिल्लानि तामुलपुर आरो बाक्सा बे जिल्लानि सिङाव जेसेबांनाखि eX.NDFB दङ बिथांमोनखौ दिनै जोङो जोंनि इमिडियेट फराम eX.NDFB नि गाहाय नेहाथारि आफादगिरि बिथांमोनखौ लानानै महकुमानि गासैबो दैदेनगिरिफोरखौ लानानै नैबे बिनायथाव आरो एनगला बिथांमोनखौ दिनै जोङो नागिरदों ओंखायनो आं दिनैहाय बे ससियेल मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जुदि सोरबाया बे खेयाव जुदि जरित्र दंमारोब्ला बेवहाय जोंनि
बिथांमोना थाबैनो सिखार जानांगौ थाबैनो जोंनि बारग' eX.NDFB नि दैदेनगिरिफोरनिसिम फैनानै क्षमा बिफैनांगौ आरो गमामायै जुदि नंथारगौब्ला बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि मानगोनां नीलकान्त गयारी सारनिसिमबो बिथाङा क्षमा बिनांगौ।